साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होननानै खुलुमहरबाय। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनै मोनसे गोनांथि बिषयाव बाथ्राखौ सावरायगोन। जोङो बाइबेलनि मददजों बुजिनो नाजागोन दि जे सैताना मानसिफोरखौ माबायदि एटेक खालामो, सैताना मा स्ट्रेटेजि, मा राहा लामाफोरखौ लायो, बैफोर राहा लामाफोरखौ जोङो बुजिनो नाजागोन बाइबेलनि मददजों। नंगौ अनजाग्राफोर, बेखौ जों मोनथिनाया गोनांथिथार। मानोना जोंनि जिथु सुथुर दङ, बे सुथुरानो जादों जाहैबाय सैतान। जाय सैताना जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामनो हास्थायो, जाय सैताना जोंखौ बोरनिफ्राय गोजान खालामो, जाय सैताना जोंनो बेराम आजारफोरखौ लानानै फैयो। दा जोङो दिनै बिनिनो बाथ्राखौ सावरायगोन। बियो मानसि माहारिफोरखौ, फोथायारिफोरखौ माबायदि एटेक खालामो बेखौ जोङो बुजिनो नाजागोन अनजाग्राफोर। दा बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायहरदों दि नोंथांमोना जेन भिडिअखौ जोबजासिम नायगोन, नोंथांमोना जेन गासै बाथ्राखौ रोखायै बुजि मोनगोन। आरो अनजाग्रा नायगिरिफोर, नायबाय थानाय समावनो नोंथांमोना साननो हागौ, बेखौ आं गासैखौबो मोनथिगौ एबा बेफोर गासै बाथ्राफोरखौ आं मोनथिखायो, बेयावहाय नायला होननानै नोंथाङा गोसोआव साननो हागौ। मानोना सैताना नोंथाङा जेन बेफोर गासै बाथ्राफोरखौ बिनि बिसय मोनथिजोबथों बेखौ हास्थाया, बेनिखायनो नोंथांनि गोसोआव हयथ' बानायफोरखौबो लाबोनो हागौ। दा बेयावहाय साबधान जागोन, भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दिनैनि जिथु भिडिअ जागोन बे नोंथांनि थाखाय गोबां गोनांथि जागोन। आरो लोगोसेयैनो दिनै आङो भिडिअखौ एसे आलादा महरै लाबोनो नागिरदों। मोनसे सल'नि गेजेरजोंसो बाथ्राखौ जागायजेननो हास्थायदों। दा बेयावहाय नोंथांमोननो सल'खौ लाबोग्रोनो हास्थायबाय। नोंथांमोना बे सल'खौ खोनासंग्रोदो, बिनि उनावनो आङो मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ बे सल'जों लोगोसेयैनो बाथ्राखौ बुंलांगोन। दे अब्ला अनजाग्राफोर, भिडिअनि फारसे गोसोखौ होदो। सानसे समाव मोनसे गुदु हाग्रायाव मासे गोसोम दाउखा थायोमोन। बियो जोबोद सोलो गोनांमोन, नाथाय माब्लाबा बियो बाख्नाय जानायखौ लुबैयोमोन। बे एखे हाग्रायावनो मासे सियालबो थायोमोन। बियो जोबोद सोलो गोनां, नाथाय बै सानखालि बियो उखैनानै दङमोन। बियो जेब्लाबो जानो थाखाय माबा मोनसे गोथाव नागिरबाय थायोमोन। सानसेखालिनि फुंबिलि समाव दाउखाया जाग्रा आदार नागिरनानै हाग्रानिफ्राय गंसे गामियाव बिरलांनायसै। बेयाव बियो गंसे न'नि सिथ्लायाव गोथाव रुटिनि थुख्रा नुदोंमोन। दाउखाया बेखौ नुनानै जोबोर खुसि जाबाय। बियो गोख्रै गाहायाव ओंखारनायसै आरो रुटिखौ खुगायाव खेबनानै हाग्रा फारसे बिरलांफिननायसै। हाग्रा सहैनानै दाउखाया फांसे गोजौ बिफांनि दालायाव जिरायनायसै। बियो जिरायनानै रुटि जानो नागिरबायमोन। बे समावनो खाथिजों थांनाय सियाला बिनि सायाव नोजोर गोग्लैबाय। सियाला बै समाव उखैनानै दङमोन। दाउखानि खुगायाव रुटिखौ नुनाय लोगो लोगोनो बिनि खुगायाव खुदै गदोंमोन। बै समाव सियाला साननायसै, आंनो बे रुटिखौ जेरैखि जाया नांगौ, नाथाय आंथ' बिफाङाव गाखोनो हाया। अब्ला आं मोनसे बुद्धि बानायनांसिगोन। सियाला लासै लासै बिफांनि सिङाव फैनानै दाउखाखौ नायहरनायसै आरो गोदै रावजों बुंनायसै, अह', दिनैसो बे अरनबारियाव बेबायदि बयनिख्रुइबो समायनासिन दाउखौ नुदों आं नोंनि बायदि समायना गांखं आरो नोंनि बायदि समायना गाब नुफेराखैमोन। बै समाव दाउखाया बेखौ खोनानानै जोबोद खुसि जानायसै। बियो बिनि बाख्नायनायखौ खोनासंनो मोजां मोनबाय। नाथाय दाउखाया रुटिखौ खुगायाव गोरायै खेबनानै लादोंमोन, बेखायनो बियो जेबो बुंनो हायाखैमोन। अब्लाना फिन सियाला बुंनायसै, नों थारैनो जोबोद समायना आरो आं खोनादों दि नोंनि गाराङाबो जोबोद गोदै। नों माबा मोनसे मेथाइ रोजाबोब्ला गासै हाग्रामाया नोंखौ बाख्नायगोन। दाउखाया बेखौ खोनानानै आरोबाव खुसि जानायसै। बै समाव दाउखाया गोसोआव सानदोंमोन, आं जोबोद समायना आरो आंनि गाराङा जोबोद मोजां। आं रोजाबनोसै नामा? आंनि गारां एबा आंनि खननायखौ आङो बे सियालनो खोनासंहोनोसै नामा? दाउखाया मेथाइ रोजाबनो थाखाय खुगाखौ खेवनाय लोगो लोगो रुटिनि थुख्राया गाहायाव गोग्लैबाय। सियाला बे खाबुखौनो नेनानै दङमोन। बियो लोगो लोगो रुटिखौ दैखांनानै जानो हमबाय। रुटिखौ जानाय समाव बियो मिनिनानै बुंनायसै, गोजोन्थों दाउखा, आं नोंनि मेथाइखौ उनाव खोनासंसिगोन। दिनै नोंनि रुटिया आंनि उदैखौ आबुं खालामबाय। थेंक इउ दाउखा, थेंक इउ। दाउखाया बेखौ नुनानै जोबोद दुखु मोनबाय। बियो गावनि गोरोन्थिखौ बुजिबाय आरो बियो गोसोआव साननायसै, आं रावनिबो नंखाय बाख्नायनायखौ नाजावनो नाङामोन एबा फोथायनो नाङामोन। आं सोलोजों खामानिखौ मावनायमोनब्ला आंनि रुटिखौ आं मोनजागौमोन, रुटिया आंनियावनो थागौमोन। सियाला रुटिखौ जाखांनायसै आरो बेनिफ्राय खुसियै ओंखारलांनायसै आरो दाउखाया दुखुजों बिफां सायाव जिरायबाय थानायसै। अनजाग्रा नायगिरिफोर, बै साननि उनाव दाउखाया मोनसे गोनां आयदा सोलोंबाय। बियो थांखि लाबायदि बियो माब्लाबाबो रावनिबो गोदै रायज्लायनायाव गोग्लैया आरो जेब्लाबो सोलोजों खामानि मावगोन होननानै मोनसे थांखिखौ लानायसै आरो सोलोंनायसै। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन,
जादोंमोन बावैसो जोङो मोनसे गुसुं सल'खौ खोनासंबाय बेनो जादोंमोन सेलथाय सियाल आरो दाउखानि सल'मोन अनजाग्राफोर बे सल'आ गथ'फोरनि थाखायल' नङा नाथायब्ला जोंनि जिउनि सैथोखौबो दिन्थियो अनजाग्राफोर बे सल'आ जोंनो गोथौ आत्मिक शिक्षा होयो दाउखानियाव थुख्रासे रुटि दंमोन बेयो मोजाङै दंमोन गोजौ दंफाङाव जिरायदोंमोन नाथाय बिहा मोनसे लोरबांथि दंमोन बेनो जादों जाहैबाय नंखाय बाख्नायनायखौ खोनासंनानै खुसि जानाय एबा रंजानाय बेनिखायनो सियाला बेनि लोरबांथिखौ मोनथिनानैनो एबा नुनानैनो बे लोरबांथिजोंनो खामानिखौ मावबाय बेनिखायनो बियो मा खालामखो गोदै गोदै राव बाहायबाय एबा गोदै गोदै राव बुंबाय आरो दाउखाखौ फासायबाय आरो जेब्लानो दाउखाया खुगाखौ खेवबाय अब्लानो रुटिया गोग्लैबोबाय एबा गोग्लैबाय थिग बेबायदिनो जोंनि जिउआवबो मासे सियाल दं बे सियालानो जादों जाहैबाय सैतान अनजाग्राफोर सेथि बाथ्रा सैतानाबो सियाल बायदि साला बेनिखायनो बाइबेला जोंनो बुङोदि 1 पिटर 5:9 सिरियाव सिरि मोननानै था आरो साबधान जा मानोना नोंसोरनि बिसारु सैताना हगदावनाय सिंह बादि सोरखौ अरख्रेबनो मोनगोन होननानै नायगिरबायो अनजाग्राफोर सैताना थोंजोङैनो जोंनियाव फैनानै जोंनिफ्राय माखौबा सेनानै लानानै थाङा बियो गोबां सालाकजों बुद्धिजों खामानि मावो बियो जोंखौ बुरखायो बियो जोंखौ फासायो आरो बियो जोंनि लोरबांथियाव खाबु लायो जेरैहाय सियाला दाउखाखौ खालामदोंमोन बेबायदिनो सैतानाबो जोंनि जिउआव खालामो नैथि बाथ्रा नंखाय बाख्नायनाया मोनसे गिदिर फान सियाला दाउखाखौ बुंदोंमोन दि नों जोबोद समायना नोंनि माथोआ जोबोर गोदै सियालनि बुंनाय बे बाथ्राया सैथो नङामोन नाथाय सियालनि बे बुंनायखौ दाउखाया फोथायबाय दिनै सैताना जोंखौबो बेबायदिनो आन्दायहोयो एबा फुस्लायो सेथि बाथ्रा नोंथाङा जि खामानिखौ मावगासिनो दङ बे खामानिया गोरोन्थि नङा बेबायदि होननानै सैताना बुङो नैथि बाथ्रा इसेल' पाप खालामनायालाय मा जानो बेबायदि होननानै सैताना बुङो थामथि बाथ्रा रावबो नुवाखै बे खामानिखौ मावबाय था बेबायदि होननानै सैताना बुङो बेफोरबायदिनो गोबां बाथ्राफोर लानानै गोबां गाज्रिफोरखौ सैताना मावहोयो एबा आन्दायहोयो नाथाय जि बाथ्राखौ सैताना बुंदों बेफोर गासैबो सैथो बाथ्रा नङा बेफोर गासैबो नंखाय गोनजा बेफोर गासै बाथ्राफोरा बेफोर गासै खामानिफोरा जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामो बेनिखायनो इसोरनि गोथार बाइबेल बोसोन बिजाब 22:28 सिरियाव ओरैहाय बुंदों गोदै गोदै रायफ्लानायजों मुंबो लाब गैया संहारसो जायो सैताननि बुंनाय बाथ्राफोरखौ गोबां गोदै मोनगोन नाथाय बिनि जोबस्रांनाया गोबां गिथावना जायो फोजोबस्रांनाया फैयो अनजाग्राफोर थामथि बाथ्रा जोंनि लोरबांथियानो जोंनि खैफोद जायो दाउखाहा लोरबांथि दङमोन बेनो जादों जाहैबाय दुगा आरो बाख्नायजानायखौ खोनासंग्रा बाख्नायजानायखौ मोननो लुबैग्रा अनजाग्राफोर बेबायदिनो जोंहाबो लोरबांथिफोर थानो हागौ जेरैहाय दुगानि लोरबांथि लुबैनायनि लोरबांथि रागा जोंनायनि लोरबांथि गाज्रि लोगोफोरजों लोगो जानायनि लोरबांथि दिन्थिफ्लानायनि लोरबांथि बायदि बायदि रोखोमनिफोर थानो हागौ बेफोरबायदि फोथायारिफोरनि लोरबांथिफोरखौनो सैताना टारगेट खालामो आरो बिनि गेजेरजोंनो सैताना खामानिखौ मावो बेनिखायनो जाकबनि 7:14 आरो 15 सिरिया ओरैहाय बुङो नाथाय साफ्रोमबो मानसिखौ गाव गावनि लुबैनायानो पापआव बोलाङो आरो आनजादाव खोख्लैयो लुबैनाया थायोब्ला बिनो पापखौ उजिहोयो आरो पापआ राब्ला थैनायखौ लाबोयो जेब्ला जोङो गावनि इच्छा आरो लोरबांथिनि उनाव थाबायो अब्लाना जोङो बे फानावनो नांनानै थायो ब्रैथि बाथ्रा जोंनियाव जि दं बेखौबो खोमानानै लायो दाउखाहा रुटि दंमोन बेयो बिनि आदारमोन बेयो बिनि गोनांथिमोन नाथाय मोनसे गोरोन्थिनि थाखाय बियो बेखौ खोमानानै लाबाय अनजाग्राफोर जोंहाबो गोबां दं जेरैहाय सेथि इसोरनि बोसोन दं नैथि गोजोननाय दं थामथि बोर दं ब्रैथि नखर दं बाथि फोथायनाय दं जोंहा बायदि बायदिफोर दं नाथाय जेब्ला जोङो सैताननि बुंनाय बाथ्राफोरखौ फोथायगोन नाजावगोन अब्लाना बेफोर गासैबो जोंनिफ्राय गोमालांगोन एबा जों खोमानानै लागोन बेनिखायनो जहननि 10:10 सिरिया ओरैहाय बुङो सिखावा खावनो सिथारनो आरो संहार खालामनो थाखायल' फैयो नाथाय बिसोरो गोथांखौ मोननाय बादि आरो गोथाङा बिसोरनियाव उसिफावनाय बादि आङो फैबाय अनजाग्राफोर सैताननि खामानियानो जाहैबाय सेनाय जेरैहाय सियाला दाउखानिफ्राय सेदोंमोन अनजाग्राफोर बाथि बाथ्रा अब्ला दिनै जोङो मा खालामनो नांगौ अनजाग्राफोर दिनै जोङो दाउखा बायदि गोरोन्थि खामानिखौ मावनो नाङा बेनिखायनो जोङो गोबां सांग्रांथिजों जिउ खुंनो नांगौ सेथि बाथ्रा इसोरनि बाथ्राजों गोगोमै थांनानै थानो नांगौ मानोना जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ फरायगोन एबा इसोरनि बोसोनजों थांनानै थागोन अब्लाना जोङो सैथोआ बबे असैथोआ बबे बेफोर गासैखौ जों सिनायनो हायो बेनिखायनो गितफोरनि 119 नाम्बारनि 105 सिरिया ओरैहाय बुङो नोंनि बाथ्राया आंखौ दैदेननायनि देम्फु आरो लामायाव आंनो स्रां होग्रा जाबाय नैथि बाथ्रा सैताननि उल्थायै गसं जों सिरि थानो नाङा नाथाय बिनि उल्थायै एबा बिनि बिरुद्धजों खालामनांगौ बेनिखायनो जाकबनि 4:7 सिरिया ओरैहाय बुङो बेनिखायनो इसोरनि सिङाव था सैताननि जेङा गोगोमै गसं अब्लानो सैताना नोंनिफ्राय खारलांगोन थामथि बाथ्रा गावखौ दुगानिफ्राय हमथा एबा खार दाउखाया जे जेननांबाय एबा दाउखाया जे गाव रुटिखौ मोनजायासै बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय दुगानि थाखायनो बियो
रुटिखौ मोनजायाखिसै। बोसोन बिजाब 16:18 सिरिया ओरैहाय बुङो, गोग्गाया संहार जालाङो आरो दुगाया गोग्लैयो। अनजाग्राफोर दानाब्ला दथियाव आङो नोंथांमोननो जोबथा स्पिरिचुवेल बाथ्राफोरखौ बुंनो नागिरदों। अनजाग्राफोर, बे सल'नि गेजेरजों जों बेखौनो सोलोंनो हायोदि सेथि बाथ्रा, मोनफ्रोमबो गोदै रावानो सैथो जाया। नैथि बाथ्रा, मोनफ्रोमबो खाबुआनो मोजां नङा। थामथि बाथ्रा, मोनफ्रोमबो रावानो इसोरनिफ्राय नङा। जोङो सिनाय मोननो नांगोन जोंखौ सोर सैथो लामाजों दैदेनलांगासिनो दङ, आरो जोङो सिनायनो नांगोन जोंखौ सोर खोख्लैनो नागिरगासिनो दङ एबा जोंखौ सोर नंखाय लामाजों दैदेनलांगासिनो दङ जों सिनायनो नांगोन। जेरैहाय दाउखाया 1 सेकेन्डआवनो गावनि खुगायाव थानाय रुटिखौ खोमानानै लाबाय, बेबायदिनो जोंनि मोनसे गोरोन्थि थांखिनि थाखाय एबा गोरोन्थि मोनसे खामानिनि थाखायनो जोंनि बोरा गोमानो हागौ। नाथाय मोनसे मोजां खबरा एबा मोनसे मोजां बाथ्राया बेनोदि जे जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बासायनो थाखाय फैबाय। जेब्ला जोङो जिसुजों थाबायो, जिसुजों थायो, अब्लाना जोङो रैखाथि गोनाङै थानो हायो। फै अनजाग्राफोर, बेनिखायनो नंखाय बाख्नाय जानायखौ दाला, गावनि लोरबांथिखौ सिनायनानै ला, इसोरनि बाथ्राजों रोदा सुरलां आरो सैताननि जालफोरनिफ्राय सांग्रां जानानै था। जों जेन दाउखानि बायदि उनदाहा जानो गोनां जाहैया, नाथायब्ला जों जेन देरहासार जिउ खुंनो हायो। देवब्ला अनजाग्राफोर, दिनै जोङो बे गुसुं सल'नि गेजेरजों गोबां बाथ्राखौ सोलोंबाय, आरो नोंथाङा जुदि सानदोंब्ला थारैनो आङो बे भिडिअनि गेजेरजों, सल'नि गेजेरजों गोबां बाथ्राखौ रोंनो हाबाय, सोलोंबाय होननानै नोंथाङा फोथायदोंब्ला एबा गोसोआव मोन्दांथि मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो आरो भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामदो। आरो लोगोसे सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ दिनैनो एबा दानो साबस्क्राइब खालामना लादो। देवब्ला उनाव लोगो मोनफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।